हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों पपि नावारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज बैरालि। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथां हरनाय शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। दुखु गोनां जिउ नोंनि रजे, सोर फैनो सेराव मुगै जानाय नोंनि संसाराव, सोरदि आयु होनबावनो नोंखौ रजे, गोसोआ बिरलाङो रजे नुस'हायै गोजौ अखोरां सायाव, बोहैहोयो नोंनि मेगनाव राननो रोङै मोदैया, सोरबा अनसुलाखौ हास्थायना नों रजे